लागाव माथो बिदाया बेयावबो गैया। गामाखालि फैबानो लोगो मोनोमोन, दिनै मानो लोगो मोनसै बेखौलाय? मालाया हाबा जादों, आंहा मालायनि हाबायाव बाज्ल'नानै आथिं सानाय जादों। अमा मेजेमजों जौ गिसिजों लोंनायाबो माथो उदैया डिस्टार्बसो जानो नागिरदोंब्रा। माबा उदैयानो गुर गुर गार गारसो जालाबाय थाखोब्रा आंनालाय। ए हौनै फैगौलै, मा दासो अबेनिफ्राय खावब्ला नुजाफैदों। थैबायलै, बिनानावबा थाखाबा दंना गैया, हरगोन ना हरालै बेबा। फाग्लिफ्राबो थगायनायनि दायावनो उदै गाज्रि जाफिनगोन होननानै सावहोबाय नालायब्रा आंखौ, जामारबायसो दाना। ए बेहायसो माथो, दहाय मोसौ दोस्लायनो थिनहरबा फैयासै नों, दासो फैबाय आरो बेहाय। मा नागिरफैखो नोंहा बेहायलाय? नागिरनाय मानि माबालै आदा, घटनाया मारैबासो जादों। मा घटना जालायखो, मा घटना? घटना मानि आदा, घटनाया एसे गाज्रि जानोलै। आंनो बिलाइ गोरानसो नांगौमोनलै आदा, बिलाइ गोरान। मानो बिलाइ गोरान नांगौ जालायखो नोंलाय जानला मोनलालाय? दाथ' थांलै आदा, हाबायाव बाज्ल'नानै आथिंबो सादों, उदैबो गाज्रि जादों आंना। ए नोंहा मालायनि हाबायाव बाज्ल'ग्रा, आंहा थाखा खिग्रा आरो ना। आलासि जाहैनायाव मा नांनानै फैलायखो? गैयियावहाय सुख मोनथारदोंमोन आं फाग्ला गथ'आखौ। न'आव फैलायबाय, बिलु बिला बिलु बिला जाथारलायबाय फाग्ला गथ'आ। ए आं नोंनाव ओरैनो बियाखैलै आदा, आथिं सानाय उदै गाज्रि जानायखायसो बिदों डाक्टरनाव थांनो। फैसाखौ मोसौ दोस्लायनायाव लानानै फैयो नामा? थौ न'आवहाय। ओइ सिखिरि सिखिरिलाय हा, अफाय बासि थांलायबाय नामा बेलाय देवानियालाय? आइया गाबज्रिदोंमोन नामा आंखौ? माबे आइयै? औ फिसा, आं नोंखौ गाबज्रिदोंमोन। माबा आइयै, आं न' सिङाव जि जोम सेबखनबाय थादोंमोन। ओमफ्राय मानोबा नांगौमोन आइयै? दे आइ, न'नि खामानिफोरखौ एसे दायथ' लादो। नोंब' सानैयाबो गैया, हाबा जाहैजोब्बाय। दा नों एसे एनै बिमाखौ हेफाजाब होदो आइ। जागोन आइयै, नाथाय आंथ' खामानिखौनो दाबो जेबो रोङा। ओंखाम संनायफ्राव गोथां जाबा, ओंख्रि संनाया संख्रि बाबबा नों आंखौ रायनाय नङाथ' आइयै? बिब' थानाय समाव उदां उदां बेरायबाय, दाना जारला जानोसै। दे जेबो नङा आइ, दिनै एसे गाबोन एसे मावबानो लासै लासै रोंलांखायो। दे आइ, दालाय माथो खालामबावनो, हिनजावनि फिसाया जेब्लाबो मालायनि फिसाखा। औहाय आइयै, आब' गैयिनिफ्रायनो न'खौनो सिरि सिरि लांदां लांदां मोनग्रा जाबाय आङो। नांलायबाबो खमलायबाबो बिब' थानायबा एसे गोसोफोरखौ गोगोम मोनोमोन, दाद मोनोमोन। आयु, आयंआ बिमा फिसा सानैजों माबा माबि माबा माबिसो रायलायगासिनो दं। औ आयं, नोंबो मोनबारिबो गैला नालाय, ओंखायनो सिखिरिखौ एसे एनै खामानि मावनो थिनदां। नंगौ आरो। दे आयं, होनब्ला सानैजों रायलायथ'दो नोंस्रा, आं एसे बायह्रायाव दाउ अमा दं, बेखौ नायनोसै। मानोबा फैदोंमोन दुथुमाय, माबाफोर खबर दंमोन? खबराथ' जेबो गैयामोनहाय सिखिरि, माबा दा बेलासियाव नोंखौ सोलाबोबा हाथायाव थांनोसो लिंफैदोंमोन आं, आंहा माबा माबि जोबनानै दङ। ए आं दिनै सोलाबनाय नंलाहाय दुथुमाय, नों थांनो ना मायै थांदो, आंहा दिनै सोलाबनाय नंला, बिराद खामानि दं, सिथ्लायाव माइबो फोरानदों। आरो सोलाबलायथारला आरो दाना, बिब' हाबा जाहैनायखायनो खामानिसो मावनांसिगोन खोमा दाना। माथो खालामबावनो दुथुमाय, बिब' थानाय समाव उदां उदां जाबाय, दा मावनांसिगोनानो आरो माथो उफाय, बिमायाबो हारसिं हाजोबाना। दुथुमाय, नों आब' गुमैनि हाबाखौ एसेबो नायनायथाराखै नामा? नायाखै जायोहाय, नायदोंथ', बिराद समायदों जोंहानि आब' मोनबारिखौ, एक्ट्रिस बायदि नुखादों हिनजाव गोदान साजायनानै। बे फाग्ला एन्जरखौथ' नायनोसो बादां, बाज्ल'नायाव बाज्ल'नाय बाज्ल'नायाव बाज्ल'नाय, जानला मोनला जानला मोनला बिराद बाज्ल'दों बियो। मानसियानो दाना फालथुसो देखायसिनग्रा जालायलांबाय फाग्ला एन्जरा, मा साइसनि जालांखोथाय। थाथोंहाय थाथों, आब' मोनबारिनि हाबायाव एसे इन्टारेस्ट लाथों। आब' मोनबारिखौसो जा नायनो लुबैसोगारबाय आङो। सिन्दुर आसान सांखा गाननायजों माबायदि समायखो, बिराद नायनो हाबिलास जाथारबाय आं। दे नों सोलाबाबा आंबो थांला दिनै, मालाबा सानैजों सोलाबबा थांफिनसै। दे आं न'आव थांसै होनबा, नों थाथ'दो। दे होमबालाय दुथुमाय, माथो खालामनो, बिमाफोरजोंबो एसे एनै हेफाजाब होनांगौ। जागोन दे, नोंहा थादो होमबा। लागाव डाक्टराव दासिम फैयाब्रा, रागासो हामलायलां दारमासनि डाक्टरखौ। गाव गावहा सानाया बारानिफ्राय बारासिन मोनलायलांबाय, दारमासनि थैगुलायगोनसो, नांगौबा मोना डाक्टरखौबो। नायद'लै सार, नायद', मा मेरगम गम नायनानैसो थाबाय थाखो? हा माथो जादों जाखो? गावनो नायबा मिथिखागोन, आंनाव सोंबाय आरो सारा। नङालै, नों मा जादों बेखौ खोन्थायाबा आं मारैथो मिथिनांगौ जाखो फालाय? माबालै सार, आथिं सादों, उदै नारखो नारखो मोनगासिनो दङ। ए बिदिसो घटनाया, दे सिखारदो सिखार। आं एसे उन्दुबावगौमोनलै सार। दे सिखारदो सिखार, आंहाबो दस्राखौ नायनांगौना। ओमफ्राय सार, आंलाय माथो जामारदों जाखो? नोंना उदैया गेस जादों आरो नोंनि बे आथिंनि रोदाया गावब्राहां गावब्राहां जादों, ओंखायनो बिदि जादों नोंहा। लागायबायना, बिदिसो जादों आरो। होमबालाय आङो मा खि मोनजानायनि मालाय हाबोथ' बाज्ल'खो आङो, दाना आंहासो बिदि जाबाय आरो। ए आं प्रेसक्रिपसन लिरना हरनोसै, नों दा फार्मासियावहाय लाना थांबानो जाबाय, बे मुलिखौ, बेजोंनो थिग जागोन। आं हाममारगोन ना सार? आं थैनाय नंखालाना? है, सेंग्रा मानसिया थैयो नामा? थैया दे, बे मुलिखौल' लांनानै जायो नोङो। Thank you sir, thank you, thank you. सारा थादो, थांसै आङो होमबालाय। मासि फाख्रा सिख्रा गथ' गारमोनलाय बियो। ओइ लाफाथि सना, आंनि बिबोनां मोनबारिखौ हाबा जानानै खम साइस नुबायलै बियो। मोजाङाथ' नुखागोन आरो आंनि बिनानावखौ ओरैनोबाबो मोजांखा। दालाय सिन्दुर थुनानै आसान सांखा गाननानै समायसो गाथारबायसो बे। नायनो लुबैनायासो हामला आंहा मानसिखौनो। न'आवसो आइया बिराद जारला जाबाय बियो खामानि दामानिया। ओरैनो बिनानाव सिखिरिया दाबो जेबोखौनो रोंथारा। सालिया बिब' थानायाव उदां उदां जाथारोमोन, दाथ' गला बे रोङा रोङा मावनांसिगोन। मावनांसिगोनथ' आरो, मावाबालाय माथो खालामनो? एसे एनै खामानि सोलोंखानांगौ, हिनजावनि फिसासो बेबो, मालाबा मालायनि दरखं बारखानांगोन। मोजांसो मोनगारदां मावनांथोंहाय, सालिया बिब'नि सायाव उदां उदां जाथारोमोन। हा जोंहालाय माथो ओंख्रि संदों दिनैहायलाय सना? ए, नों जानो गोथाव मोनग्राखौ संदां दिनै। आं माखौ जानो गोथाव मोनोमोनलाय? आं बावबायलै। गावनि फेभरेट ओंख्रिखौनो बावलायलायनाय। इंखुरजों नारजिजोंसो संदां, थाव गोथाङानो गैयामोन नालाय। हाबाब, थौ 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 सना, थौ खुरैथारदो थौ। दिनै हले उदैया जिसिगोन आंना।